जाबायलै आसार फैदो दैलाङा फैलायबाय हमनो दिगदार जानोसैलाय हले आसार गिदिंनानै थांनांगौबो जि गोजान जायोब्रा लाबोबावगोन बे दालांखौबा हाब गेदा आसार र' सानाबो जि गोजौ दंबावोब्रा जौ गोरान खाबसे लोंलांसै नामा एथ' सान्दुं गोसायावनो थौदो होमबालाय आंहाबो न'आव जेबो खामानि गैया आसार दानो आलां फालां उन्दुनानै थाहैलाबायनोसो जागोन नोंहालाय मा खामानि थाङाब्रा आसार र' हिनजाव गैया मा गैयालाय हिनजाव लादो आसार र' आसारावबो जे मा बुङोब्रा थौदो थाबनो दा नङाब्ला जौगोरानखौ मोनस्लाबनाय नङा ओरैनो जौगोराना जेवारि साजोबखायो दाना साइकेलाबो सालायजाया नालाय ब्रा आसार र' दैयानो मोनसे दंबावोसो ओंलै आसार सरखाराबो मारै नायनानैल' थायोब्रा बानायनानै होफैबानो जायो सानाबो दाबो रुइयालै आसार र' देग्लाय मेट्रिक फाइनाल होग्राफ्रा गासिबो फोरोंनायफोरखौनो मोजाङैनो खोनासंला आरो सुमोनथाइ लिरनाय पेपारफ्राबो एकदम दाननो बाथावथावसो जाबाय मा जाबावनांगौ एकदम खालि जानाय लोंनाय सोबनाय जमा जमा बिजों बोरै जाबावनांगौ आसार र' आरो मेट्रिकआव सेथि मासियाव आवग्रायनो हायाबा रावबो स्कुला बरनाम जाया होमबा बेनोथ'लै बडा आचार्य आंनि नुहुरनायाव दिथागिरिफोरनि गोरोन्थि दं बायदि नुहुरो आङो 100% आसार र' नों बुंनाया माखासे गोरोन्थिया जाबाय गिबियावनो फिसाजो आरो फिसालानो मबाइल गथायना होनाय आचार्य आथिखालनि जुगा टेक्न'लजिनि जुग नालाय आसार र' बेफोरो थायाबाबो जाया थायाब्लाबो जाया आचार्य आइ एग्री विथ इउ नाथाय बे आथिखालनि लाइमोनफ्रा बे मबाइलफोरखौ मोजां खामानियाव बाहायनो नागारै गाज्रि खामानियावसो बाहायो
जेरै ससियेल मिडियानि गाज्रि आखुथाय नंगौ आचार्य दा गोरोन्थिया दिथागिरिफोरनि मायाव बाहायदों मायाव बाहायाखै नोजोर लानांगौआ दिथागिरिफोरनि नंगौना नङा मोनसे खोथाया नैबेबो आचार्य बे दिथागिरिफ्रा गावनि फिसाफोरखौ सान हाबनायनि सिगां रायदब रुयदब खालामनानैबो फरायग्रा टेबोलाव जिरायहोथारनांगौ नंगौ आचार्य नंगौ बे हयले दिथागिरिफोरनि एकदम दायथ' खाथार जायालै आचार्य बेफोरखौ सानबा खर'आसो गरम जायो आंना जोंबो गासिबो खामानिखौ सौहाजोबा नालाय साननाय रायलायनायल' जासै आचार्य माथो खालामबावनो आचार्य लामा मोजां मोनबायलै आचार्य आंहा लेंग्राजों हिसाबजों जालायथारो बेबो जि गोजौ दालाङा आयौ सान्दुङाबो जोब्लाथारदों हाब ओमफ्राय बोरै टिभिना रिल्सखौ फाग्ला फाग्ला बानायग्रा जाबायब्रा माथो नायब्रा आंखौबो डेन्जार रिल्स बानायगोन आंबो गवायावसो लाहैगोन सर्टखौनो एकदमबारे बै गुफुर गुफुर सिख्लाफोरजों हाब माला माला गंजोबखो नुबाय आचार्य उन्दैफोरनि आखला माबायदि खुनु बुजिला सोबनाय जानाय आजां गाजां नायख्लेंनासो फैनांसिगौ गोदो जोंफोरा मास्टारफोरखौ नुबा थाखुमा बायोसोमोन लाजिनानै आरो बायसान्सनि बोरैबा नुफ्लांबा मान बावनानै खुलुमलायोसोमोन जों नायदो दा गथ'फ्रा माबायदि सिगारेटनो बा फ'सो मा जानांगौ बिदिजोंलाय दानि गथ'फ्रा लाजिनो खिने जोंसो उल्था नायख्लायनानै फैनाङो बुंब्लाबो दाय मिथिगौना आचार्य दिथागिरिफ्राबो दिथा होनो रोंला नालाय र' थाखा मटर खालाय लानां मटर खालाय हरलै आदा मटर खालाया नै हासिमुला पेकेटनै लाबोफालै आचार्य बुरखालायखौ हरनो हाया आंना हाथाय जि सायो मोनसे ना मोननैब्रा मोनसे हर थाइबा फंबाय हासिमुला मोनसे हरबावदो बेसेबां 6 थाखा जाबाय फंबाय होमबा 10 थाखा जानायनि बेखौ मोनसे हरबावदो ओमफ्राय थांखु थाइथामनि हरदो दे
आसार र' औ आसार नोंहाबो लेंग्रा लेंथा थाबायनाय एथाराब्रा बेनोथ'लै सानाबो हनै आसार गैया बे बाजै उर्बुसिनावनो सोंलांगोरसै नामा जौ गोराना बेना गोसा जायो होनना बुङो माथो मानसिफ्रा हौदो होमबालाय हाबावगोन नालाय बियो आजिखालि जेवारिसो जाखाजोबोब्रा फैदो फैदो ओइ बाजै उर्बुसि जौ दंना गैलाब्रा जौ गोरान सोर जाखो ए माथो मास्टार बाबुमोनसोलाय फै फै जिराय फै आगैमोन जौ गोरान दंना गैला बाजै जौ गोरान दंबा लाबोदो एसे देहाफोर सुलायनानै लोंथारसै जोंबो गैनायालाय गैलामोनहाय आगैमोन दहाय ह गथ'फोर 60 थाखानि दोननो थिननायल' दंसैमोन जेबो नङा बाजै लाबो बेखौनो उन्दैफोरनो दोनबाय थायो नामा र' थाथ' होमबालाय आं लायनोसै जौखौ बाजै माबा लायथारदो गारनाया न' लोंदो आगैमोन बेल'खासै जौआबो मालाय लोंग्राफ्रा फुङावनो दोनलांनो थिनजोबखायो आगैमोन थोगोन बाजै बारा नांखाया जोंबो खापसे खापसेल' लोंनो होनना फैखादों जों दे गेदा आसारल' लुदो गोसाखा जौआ बोरै लोंनो हाखोलै आंहासो बोरैबा मोनलांबाय हाब आसार र' बिदि लोंनानै फैया बे जेबो जाया आसार आंहा बिदि लोंनायनि फुल एक्सपिरियेन्स दंखायो लाबोदो जाग्राया दहाय लाबोनाय मा लाबोआमोन बावलायलांबायसो दासो बिखाजोंसो नांजोबथारसै ना आसार है दां बिदि गोरा गुरु बुस्थुखौ जाया बै हासिमलाय बाजै आलुजों माजों संनो नागिरखो माबाहाय आगै आलु जहल गोजासो संनो नागिरदों दहाय फालाङाव मादनाव एंखुर लायनो थांबा बेवाइफोर दखानाव खंखलनि ना फवासे लाबोदां बेखौनो मैथाजों बाथोन संनोसै आगैमोन जेबो गैया आं बिदि बेदर आखायजोंबाथाय लोंनो हाथारबावा बाजै आंना नै हासिमलायानो देनजार हाब आगैमोन नोंसोरो जौखौ बारा दालोंहाय आगैमोन नोंसोरो बिमा बिफा गारजेन बायदि बेफोरखौ मोजाङै दिखा होदे लोंबाबो जाबाबो आगैमोन हाब बाजैयालाय माथो फोरोंगिरिखौनो जानो हागौमोन बेसेबांथो फरायनानै थाया बाजैयालाय माबाहाय आगै
फरायनायालाय फरायदोंमोन जोंनि दिनाव माथो खालामबावनो फरायबाबो रोंबाबो जेबो साख्रि बाख्रि खामानि मोनासै आगै रोंबाबो राबाबो खाफालाव लिरनाय दा हनै एसे एनै न'खर सालायनो थाखाय आङो जौखौनो फाननानै न'खर सोलिनांबाय आगै माथा जरसो मोनसिगौ मोनजाखै आसोलफोर दं आसार जमोन थोस बिसोरबो गियो नाय जुजिनि पावारखौ ओइ मादै मादै उग्रान दोननोसै दंना गैला सायसानो दोननोसै गैला आदै ह नोंसिनि फोरोंगिरि सारमोननो होबाय आङो बिगुरफ्रा मालाय आवग्रिनाय जौखौ बिसोरसो लोंफैबाय आरो ओइ रुइजेल लेखा फरायनायाव मानसिया मा जौ बिलाइ मेट्रिक फाइनाल होनांगौआ बिदिनो बोरै जानांगौ आरो बे लामायाव सोर दं गाबोनसो मोनगोन आं नोंसोरखौ आलाहर ओइ जौसिला रायजायाव खाथो सामफ्रामबो कमप्लेन लाग्रा बिसोरो बिदिनो बोरै जानांगौ सुवादफोर एक नाम्बारा बेनो साला बेखौ मानसिखौ नांगौ होनांगौ सान्दुं गोसोआव हान्थुफोरा होनांगौ सालाफोरखौ जेरावबो ज' लोंनाय जानाय सोबनाय अलाफ्रा एग्जामालाय माब्रा पास जाखागोन ना ओंखाम जानायाव दै लोंफैबायसो नोंसोरो स्कुलावल' मास्टारलै साला जोरजेट लांलायलायबावदों बिसोर माथो होनबावनो आगैमोन दानि गथ'फोरखौलाय गावसोरसो सिगां बु खालामफैग्रोयो लोंनायफोरखौबा नै हाजिरा मुजिरा मावनानै फैग्राफ्रा लोंनो नागिरफैबाबो मोनलोंफैयासो नुबायना आसार नुबाय नै मालाबानो फेबाय आसार फेया होननाया थांदिनि दा मोनाद्रायगोन आसार आसार गिसि एसे लोंजाबावाबे नांलाथ' थांदिनि दा नोमबाजिया एक बेरे जेनाय बादि जोथारगोन रागा खराथार मोनोखायोबो बे माजे मोनबारिया हेस आसार रुआबो मा बुङोब्रा थ' थांदिनि दा मोनाद्रायगोन जिउ गिसि लोंजाबागौमोन ना नांलालै थ'दो आसार फैदो आसार फैदो आसार माबा बावलांबायदां सारमोनहा नै आसार गाबोन फैदोलायलै आं हरसै दिनै ना बाजै जौआ 60 थाखानिमोन ना औ आगै दे आगैमोन मोजां थांदो दे लामाफ्राव दे आगैमोन नोंस्राबो लोंजोबबाय थादो आं मैगं सुहैग्रोनोसै दे आगैमोन दे बाजै दे सुहैग्रोदो जोंबो नै फोजोबनानै थांसै फोरोंगिरिफ्रानो जौ फाग्लाजोब साथ्र'फ्रालाय बबे मोजां जानो नंगौ बिराद नुबाय आं मास्टार मानसिफ्रा जौ फाग्ला जामारगोनलै फोरोंबाबो फोरोङाबाबो बेथन मोनखायो नालाय ओंखायनो सिन्थाबो गैया बाबनाबो गैया दानि मास्टारफोरबाथाय गासिबो बिदिनोसै बेयावनोथ' हरै देरहासारनि फिसाला जिनानि फिसाजो मोनहा बे स्कुलखौ गारनानै दस्रायाव फोरोंहैनो नागिरबाय नै सामफ्रामबो जौ लोंनानै
खहायानो मोनांग्लुं हैजोबोनो मालाय सामब्राम जाया बेदर जाया नै बिस्रा हाब बिदियाव सोर फाग्ला फोरोंनो गोसो जानांगौ जाखो बिदियावनो फरायसाफोरानो मोजांखौनो जाला फार्स्ट डिभिसनानो थांला सासेबो सालाफ्रा स्कुलाव मिथिहैजाबा हामगौलै आखाय खबै खबै मोसाखागोन आं आफाखौनो दाबै दाबै मा होनबावनोब्रा लों जोंहा दे लोंबाय था जोंहा लामा हगार लामा हगार लामा हमबायलै थांगोनलै आसार र' नोंना मा बाजैमोन बारिया ज' मोजां मोनफुना दं बियो जाबाय नोङो गथनाया आहा नोंनिसो थांब्लासोमोन थांदोलै आसाराव गाबोन लोगो मोनगोन ओइ आसारु लासै थांलै लासै बेन्चार स्कुलनि लावखार नङा आङो लावखौबो गिखाया आङो जायखौ मोनो बेखौनो हाबा लागोन नोंसो फैखो ना आंसो फैखो बुरबक आंथ' फैयाखै नोंसो फैदों बेन्चार स्कुलनि मास्टार नङा आङो जा जायो जाबाय थागोन जायो जाबाय थागोन 안 잘하네 그냥 좀 회원해 하마마 값주바이 다크 파글라야? 왕팬 마자난 필라이크 하마 마자나니 필요 마마마난 필요 하바 하술릉글라이 그능라이 아 गयसिखौनैदोंमोन सामफ्रामबो अखा नायबाथाय जौ लोंनाय मानाय हाथारलां बे फिसा सासेखौ मासि गाज्रि जाथारखो बियो थाबजा मालायनि फिसाखौ नायबा लाजिबायसो आं नोंखौ सुनि बिहामजोफोरबोथ' लाबोनो हाला बेबायदि सामफ्रामबो जौ लोंबाय थायोबा सोर बिहामजो फैबावनो नोंनावलाय नागिरनानै लाजिबाय आङो बिहामजोफोरखौबो गोसोथोनायबोथ' गैखाथारानदां नाङालै नाङा जाबाय आहा मावनो हाला बिहामजोनि गोनां जाबाय हामाहाय आफा जौखौ एसे खम खालामदो मोजां संसार जानो सोलोंदो आफा मालायनि फिसाफोरबायदि बेबायदिजों बोरै संसार जाबावनांगौ जाखो आफा आं हाथारलासो नोंखौ बोरै जाबावनांगौ जाखो साइकेलबाबो जों हाथारला आं फिसा हौवाखौनो बिदि साइकेलखौ लेंथें खालामलांबाय बबाव लोंखो बबाव फैखो जारलासो मोनथारबाय आं बे फिसा हौवा सासेखौ हाबाब साइकेलाबो थाथोंसै बावनो बोरै जाबावगोन हाबाब बैसोबो जाबाय समबो जाबाय हिनजाव लानो हामथारबाय मोजाङै हाबा लानानै मोजां संसार जानो नागारै आखला गाज्रिनिफ्रायसो गाज्रिसिन जाबाय मा खालामनो सासेखौ हाबाब बिदिजों बोरै जाबावनांगौ जाखो फिसा हौवा दे नोंखौ गाबोन जौ गोखाङावसो मोनसिगोन आं आफा
आयदाय हाबाब जोंना मास्टार बाबुआ स्कुलानो दासो गथारबाय नामा ओंखायनो दासो सफैथारबाय फरायसालिया दहायनो गदों बहा थाबथाबोनानै दासो सफैगोन ना हासुवासो लोंनानै फैलायबाय बे लाज रोङैया बेथना मोनबाय नालाय लोंनायाव गारना फैजोबथारलायबाय बे बाखिफ्रा आरो ब्रुं ब्रुं जालायलांबाय थाव संख्रि बानलुनि बाखिखौ हैनो दा मोनसै दखानाव थांनो हायै बायदि लासिंसिं मोनलायलांबाय आङो हाब मा आजां आजां रायनायल' हैनांगौ हैगोन आं गाबोन फरायसालियाव थांबा होलांगोन बे रायनायल' बेनाबाथाय सिया जागोन ना जाया जाखो जायोबा खुरैनोसै आङो जाखुरथ'सै बिमा ओंखाम उखैनाय मोनाखै आङो दा मोनायाव खनसेनो जानोसै दसे गोलांसैसो आं बिदिजों मारै जाबावनांगौ जाखोब्रा गथ'फोरबो लोंनाय दिथागिरिफोरबो लोंनाय फोरोंगिरिफोरबो लोंनाय बिदिजों मारै जाबावनांगौ जाखो जोंनि बर' हारिया बेबायदिबा गोरोन्थि जाबायलै आंनाबो मानोबा लिंहरदोंमोन आसारजोआ? औ राखेब बे आसारज' बदा आरो आसारज' गेदाखौ लेंनानै लाबोन जागोन आसारजो जों हाबनो हागोन ना आसारज'? औ हाबो माथो दामानि फरायसालियाव सानसेनि उनाव सानसे आलादा आलादा रिपर्टसो मोनगासिनो दङ आसारज' गेदा आरो आसारज' बदा बिदिजों माब्रै जाबावनांगौ नोंसोर सानैनिबो कमप्लेन फैदों आंनावहाय माथो फरायसालि गनायनि उनावहाय सानैबो जौ लोंनानैसो थाङोनो सानफ्रामबोथ' लोंलांनाय जाया आसारज' मैयासो खाबसे लोंलांनाय जादोंमोन बिदिजों बोरै जानांगौ जाखो नोंसोरखौनो लोगोआव लानानै बे एरियायाव बर' हारिनि फिउचारनि आरो फिउचार जेनेरेशननि थाखाय आंनि गिदिर गिदिर सिमां नुनायखौ नोंथांमोना थुलुंगा होनो नागारै फेलेंसो खालामगोन नामा बे जोंनि फरायसालिया बिद्या भारतीजों गनायजानाय मोनसे बर' बिजों फरायसालि नोंथांमोनानो मिथिगौ बेयाव स्टैंडार्ड बुक आरो फर्माल एजुकेशननि अनगायै ट्रेडिशन प्रेस्टिज आरो डिसिप्लिननि सायाव बांसिन बिथा खालामना फोरोंनाय जायो जायखौ जोङो बुङो बर'आ हारिमु मान सन्मान आरो आब्रुथि नोंथांमोनहा सासे सासे आचार्य एबा फोरोंगिरि जानानै बेफोरबादि गियानखौ सोनानै लानो हायाब्ला अब्ला आं बे फरायसालिखौ माब्रै सालायनो हागोन बे एरिया बे हालामा माब्रै मोजां लामाजों दावगालांगोन माब्रै जोंनि बर' हारिया गुबुन हारिफोरनि बायदि गोजौ फारसे जौगालांगोन साननानै नायहर नोंसोरनो नोंथांमोन बादि मिथिगा हसिखा साननो गोरों सुबुंफोरानो बेफोरबादि आखल देखायोब्ला अब्ला जोंनि हारिनि इयुन जोलैफोरा इनोसेन्ट लाइमोनफोरा माबे लामाजों आगान सुरगोन
नोंथांमोनहा मिथिगौना साफ्रोमबो गथ'नि मेलेमाव मोनसे साननाय थायो टीचार इज ए हिरो मानो वाइ मानोना जोङो गासैखौबो मिथियो गासैखौबो बुजियो आरो गासैखौबो रोङो जों हिरो आरो जोहोलावफोर बायदि समाजाव खामानि मावनांगोन जौ जुवायावहाय गोदौफबनो नङा आरो गोसोआव ला फोरोंगिरिफोरनि खामानियानो मुलुगाव इम्परटेन्टसिन खामानि समाजखौ फोसाबनायाव समाजखौ गोजौ फारसे दिखोनायाव जोंनि बिबानानो गिलिरसिन नंगौ आसार नंगौ जोंना गोरोन्थि जाबाय आचार्य बे खेबसेनि थाखाय जोंखौ निमाहा होदो आचार्य आरो इयुनाव जों बेफोरबायदि खामानिखौ मावनाय नङा दे नोंसोर रियेलाइज जाबाय जेब्ला आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरो इयुनावहाय बेफोरबायदि जाथाया जाहाथे जाया आरो आंनि खोमायाव हाबफैया बेखौ आसा खालामनाय थाबाय जागोन आसार थाद'दो आचार्य होमबा खुलुमबाय दे थांदो दे ओइ राखेब बे मना दंलै नाय आसार बे रुमाव दोननाया दा औ आंनि जलंगा दं दासो लाफा ना आसार बन्द' खालामदो राखेब फंबाय समाबो जाबाय बन्द' खालामदो राखेब बन्द' खालामसै आंबो बे सानखान्थि आसार सारा टिउसन लागासिनो दं बे गबानो थांसै आं दे होमबा थाद' राखेब फंबाय बिराद गाज्रि बन्दा मोनबाय जों हाब आसार आं बेबायदि जागोन होनना सानाखैमोनब्रा आं लोंलालै आसार नोंगौबोलै आचार्य जोंना बिराद बारा जाथारबाय जों बिदि जौ लोंबाय थानानै थाबाय थायोब्ला इयुन जोलैखौ जों बोरै मोजां लामाजों दैदेनलांनो हानाय आचार्य जों आचार्य जालायनानै जौ लोंबाय थायोब्ला इयुन जोलैखौ बिराद गाज्रि खालामनाय जागोनलै जों आचार्य थ' सालायदो माथो खालामबावनो जाबाय जाबाय गाज्रि जाबाय आचार्य